खुलुमबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 आगस्टनि बिसानाव फारियै चिरांनि सोरां ब्रह्मनि जिउ नों हाबिलास, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि बै मोनसे गस्ला, बाक्सानि सबिराम बर'नि सानबोलावरिनि दाहा, बुद्धिस्वर ब्रह्मनि जोनोमगिरि बिमा, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि नों फैगोन समखौ, मुनिन्द्र बसुमतारिनि दिखार, चिरांनि अनिल ब्रह्मनि दोंसे रमान्टिक खन्थाइ, बाक्सानि रैदोम बर'नि अंजार होनसोयो, क'क्राझारनि मोगथां ब्रह्मनि आनान गसाइ आरो देरहासात ब्रह्मनि खावसेथि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथाय हरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायबाय थागोन। गोजोन्थों।